खुलुमबाय लोगोफोर, दिनै मोनसे एप्सनि सोमोन्दै दिन्थिनो नागिरदों। बे एप्सनि गेजेरजों जोङो अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीनि बर' रादाबखौ खोनासंनो हागोन। नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामनानै ला, जोबोद मोजां। गिबियावनो प्ले स्ट'राव थांनांगोन। प्ले स्ट'राव थांनानै बेयाव सार्च खालामनांगोन अल इन्डिया रेडिअ लाइभ। अल इन्डिया रेडिअ लाइभ। एप्सआ अलरेडि आंनिया इनस्टल दंखायो। नोंथांमोनाबो इनस्टल खालामनानै ला। दानिया अपेन खालामनोसै। बेयाव नोंथांमोना गोबां रेडिअ चेनेल मोननो हागोन, गुबुन गुबुन रावनिबो, जेरै बेंगालि, तामिल, मालायालाम बायदिसिना, हिन्दी, इंलिश। दानिया एप्सखौ अपेन खालामनोसै। अपेन खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि नुगोन। बेयाव सायाव गासै मोनथाम अपसन नुजागोन। बेयावनो गिबिनि मोनसेखौ सेरनांगोन, अल चेनेल्स। बेबायदि नुगोन। बेयाव चेनेलनि नाम फैगोन, लिस्ट। बेनि उनाव नोंथांमोना AIR होननाय मोनसे एसामिस अपसन फैगोन, बेयाव क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो जेरै नोंथांमोना बर' रादाब खोनासंनो गोसोब्ला बर' 4:30 बर' प्रग्राम सोलिनो होनो हागोन। बे समाव नोंथांमोना खोनासंनो हागोन। रादाबनि